हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आंहा मादैया दामानि गुसुखायनि भिडिअखौ खालामनो बानानै दंहाय एकदम गाद्रा गुद्रा जोंफब गानफब थाबाबो आगोर मोना जोंना ओरै दुब्लि खाथि नालाय जि बार नाङो ओमफ्राय भिडिअखौनो मानोबा गोजांनायजों बानायनो गोसो जायाखै बेनिखायनो आं मैयाबो भिडिअ आगारनाय जायासै दिनैबो ओरैनो जाब जानायखौनो हगारलाबायसै आङो नोंथांमोनहा बेखौनो अननानै नायसाबदोलाय ओमफ्राय मादैया पिकनिकनाबो जेरावबो थांनाय जायाखै नालाय दाख्लै 1 थारिखआवबो ओरैनो ओरै सासे लोगोनाव थांनानै मालायनि मोसानायावसो ओरैनो दसे मोसाहैफ्लादों सुइटिं खालामनाय बायदि ओमफ्राय मोसाबोदों आरो होमबाबो मोसानाया एसे गोबाव मोसाबोबाय जानाय लोंनाय जेबो गैया इन्टारेस्टआव ओरैनो मोसाबाय बिसोरबो पिकनिक गैया ओरैनो इन्टारेस्टल' रंजादों आरो दसनाफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय भिडिअखौ सुरु खालामलांसै आंबो नै लोगोफोर मादैया टमेट' बाथोन सिफ्लेनोसै बरियानो गुदुं बेखौ रन्जा जानो दोनदों हेलो लोगोफोर मादैया नै जानोसै जानायाव लोगो हमलायबाय टमेट' बाथोन गुसुसो जाला जोब्बायलै बिफाया जायो टमेट' बाथोनखौ हा एसे ओमफ्राय जानोसै नै मादैया हास्लाबथारला टाइमाबो ओरैबायदि टाइम दामानि बिराद लेट जागासिनो ओमफ्राय माथो होनबावनो खामानियानो जोबनो थाङाबा टसनाफोर सोर जानायनि भिडिअ नाय मोजां मोनो नायलांदोलाय अननानै दिनैबो मादैया जाब्बा जानोसैलाय मटरखौ आङो बिदि माबायैनो बिगुरैनो होयो मोजां खालामो बिगुरखौ सोबनानै जानोसै नै ओरैहाय लोगोफोर बिराद गोथाव मोनजायो थाब होद्रायदों बेखौनो गावस्राजोबदों गासिबो गोथावजोब मैद्रुआ मिक्सचार बुथुवा लाफा लाइ लागायनाय जि गोथाव मोनजायो आं बिदिबाथाय गुसुथारलै सुइटार गाननानै जाबाय आं बावजालायबायसो दा थाव होआखै आं बेदराव माने ओरैनो द्राय अर फिसा होनानै एवबाय एवनानै ओमफ्राय दै होबाय दै होनानै फोमोनबाय गोथाव मोनजाथारो बरिया गोथावथारदोबो
आं मटर बिगुरखौ बिराद गोथाव मोनोलै दा लास्टआव सोमसै आं सोरबा सोरबा बियादैफ्रा नुरो ओंखाम जानायाव रायलायनो हामा होननानै आंनाव हामा होननाय बुस्थुआनो गैया हामाया गोमोना गोथांसो होनो आं जानायाव रायलायनांगौनो लोक्षि जानायावसो रायलायनांगौनो बबि बबा जानो आरो जानो नाङानो रायलायनांगौसा दालाय नुवा नोंसोरो सोरखौबा मालाय न'खरनि ज' बयबो फेमिलि जमा जिरायनानै रायलायलायनानै जायोना बिदिसो जानांगौनो ओंखामखौ ज'नो रायलायहोनला đâu có bảo có niềm được chưa cái sầm sang lá sọc à 산중 가가 있어는 아 무슨래 바스스 바스래 보면서 जोंनाथ' ओरै फोथार खाथि दुब्लि खाथिना गुसु जाथारो आं लाब्रायाव मटर बेगर बिमाबो गोथाव मोनो ओंखामखौ हाबनायनि लादों लोगोफोर बेदरा दिसिसो बिराद गोथाव सावनाय बायदि मोदोमलायदों एवफ्रामथारबायना आङो थाव होआलासिनो बानलुआ गोसाथार बेयो जाखांबाय
Adwina जाखांबाय मालाय दिनैहाय जि खरा जादों खोमा सनाफोर भिडिअआ गोलावद्राय जायो आं बेखौ हारसिं जानोसै नोंसोरजों जाबाय थाला जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर